आं दिनै मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा जेबो मावनो हायाखै होनना आं बुंनो साना। हाग्रामा महिलारिनि सरकारनि समाव जेसेबां खामानिखौ मावलांबाय बिनिख्रुइ डाबल 3 गुन बांसिन खामानि मावनायखौसो रायजोआ लुबैयो नङा होमबा? आंनि बुंनो साननाया बेसो जोंनि बिसोरनि खामानिया जुदि लिरनानैल' हिसाब खालामनानै बिटिसिआव हरनाय दं जोंनि बर' सेंग्रा सिख्ला बेखौ मावनो हाया। नोंथांमोनखौहाय आं गिबियावनो हामबाय होनदों आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं मोननैसो गोनां खोथाखौ आं मिथिहोनो नागिरदों आरो लोगोसे जायफ्रा दिनै गभर्नमेन्टआव दङ जायफ्रा एमसिएलए इएम चिफ गासैनिसिमबो आङो बे खोथाखौ क्लेरिफिकेसन होनो नागिरदों आरो लोगोसे रायजो राजानो दिनै जोंनि बिटिसि एसेम्ब्लियाव मोननैसो कम्पानिया दंफैयो आरो मोननैसो कम्पानिनि मादाव आं मोनसे कम्पानिखौहाय बुंगोन बाखिखौ आं उनाव बुंगोन। दिनै निटकन होननाय कम्पानि जोंनि बे एसेम्ब्लियाव दङ। बिथांमोना जोंनियाव मानो फैदों मा लांनो लाना थांनो नागिरदों आरो बिथांमोननि खामानिया मा आं नोंथांमोननि गेजेराव बुंनो नागिरदों। गिबियावनो आं नाम्बार 1आव बुंगोन बिथांमोननि खामानिया जाहैबाय गोजाम खामानिया बेसेबां दङ गोजाम थालांनाय लायबिलिटिसआ बेसेबां दङ बेखौ हिसाब होनानै गभर्नमेन्टनो बिसोर साबमिट खालामनाय बास आरो बिथांमोननि सेलारिखौ सोर होयो नाम्बार 2 बिथांमोननि सेलारिखौ होयो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि जिथु रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय होयो जाय रेभिनिउ डिपार्टमेन्टआ जोंनि पाब्लिकनिफ्राय प्रपार्टिनिफ्राय जि कालेक्सन जायो बिनिफ्राय होनाय जायो मिसलेनियास आरो बे रेभिनिउनिफ्राय आरो बिथांमोननि बिखेक खामानिया मा बे फाइलखौ स्केनिं खालामनानै डिपार्टमेन्टआव हरनाय बास बिनि अनगा जेबो खामानि गैया। नाथाय बिथांमोननि मान्थलि सेलारिया जाहैबाय 21,24,000 साबा आरो 6 जन मेम्बारजों नायदो 21,24,000 आयु नाय जोंनि 46 एमसिएलए बिथांमोननि दरमाहाखौ जुग खालामब्लाबो प्लास खालामबाबो 21,24,000 जाहैया। अब्ला बिथांमोना जोंनो मा होनो फैदों आरो जोंनिफ्राय बिसोरो मा लांनो नागिरदों ओरैनो बिना मतलबाव बिना कारनाव जोंनिफ्राय मान्थलि 21,24,000 लांबाय थायोबा मा जागोन? दिनै जोंनि मानसियानो रानथाब फोनथाब जानानै दङ। दिनै एकर्डनि उनाव एनडिएफफ्रानो दिनै रानथाबना दङ। एक्स एबसु जायफ्रा एबसु हिसाबै खस्थ' खालामदोंमोन एक्स भलन्टियार फर्स जायफ्रा एक्स भलन्टियार फर्स हिसाबै दिनै नांथाना दंमोन बिथांमोननि फिसाजो फेमिलिफ्रानो दिनै गैया जानानै दङ। अब्ला नाय जोंनि मानसिया मोनजाया लाखिनो एकर्डनि उनावबो जुदि आसामनि बाहेरनि मानसियासो जुदि 21,24,000 मान्थलि लायोबा नों मालाय मेगन साया होमबा? आंहा बुंनांगौ गैया होमबा? नोंहा बुंनांगौ गैया होमबा? आंनि बुंनो साननाया बेसो जोंनि बिसोरनि खामानिया जुदि लिरनानैल' हिसाब खालामनानै बिटिसिआव हरनायब्ला जोंनि बर' सेंग्रा सिख्ला बेखौ मावनो हाया नामा? आं बेखौनो बुंनो नागिरदों बिसोरखौ आउट खालामनांगौ आरो बेसेबां खामानिखौ जोंनि बर' इउथफोरनो मान्थलि 21 लाख नङा मान्थलि 30 लाख जोंनि बर' इउथफ्रा बेयाव एंगेज जानांगौ। आं दिनै बेखौसो बुंनो नागिरदों। दिनै बिथांमोनखौ बाहेरायाव होखारनानै आउट खालामनानै बिसोरनि एक्सटेनसनखौ बन्द खालामनानै जोंनि बर' इउथफोरानो बेयाव जिरायोब्ला सोरहा लाब जागोन? आंहाथ' लाब जाया। रायजोआ लाब जागोन नोंथांमोननि राजनितिकआ लाब जागोन। बेयाव सोरहा लाब जागोन? दिनै सासे प्रिन्सिपाल आइएएस अफिसार प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि दरमाहायानो 1,50,000 नङा। बिथांमोननि दरमाहाया बेसेबां नोंथांमोना नाय 1,50,000 1.5 लाखनिबो माबा दङ सेलारि दङ सिन्था खालामनानै नाय अब्ला होमबा बेसेबां जुदि प्रजायाव दिनै जोंनि बे बिटिसि सेक्रेटारियेटआव बा अफिसाव जानानै दङ नोंथांमोना दुखु मोना होमबा? जों दिनै राननानै दङ जों थैनो नागिरदों दिनै बयबो जों जुदि मोनजायाब्ला जोंनि न'खराव हाबनानैनो जुदि जागासिनो दङब्ला जों जुदि मोनजायाबा जों थैया होमबा? जोंथ' थैगोन ना? बेनिखायनो आं दिनै खावलायदों बिथांमोनखौ एक्सटेनसनखौ बन्द खालामनांगौ आरो बिथांमोनखौ बे एसेम्ब्लिनिफ्राय बे पबित्र हदननिफ्राय बिथांमोनखौ आउट खालामनांगौ। बिनि बिकल्प नोंथांमोना लानांगौ। आं गभर्नमेन्टखौ दिनै बुंदों एमसिएलए इएम जायफ्रा दिनै बुंदों जोंबो मिथिया आं सोंदोंमोन बिथांमोननियाव सोंदोंमोन जे नोंथांमोना इएम नोंथांमोना एमसिएलए बिसोर सोर? जों जेबो मिथिया बेखौ गोजौआसो मिथिगौ। जुदि गभर्नमेन्टआव थानाय सानैसो एमसिएलए इएमआनो जुदि मिथियाबा माबायदि जागोन बे दिनैनि बे जोंनि बे सरकार सालायनाया? दिनै आं बेखौनो बुंगोन
दा डेभेलपमेन्टनि खेथ्रआवबो दिनै आं बेखौनो बुंनो सानो फार्स्ट जोंनि मानसिया हदायबो सानफ्रोमबो आगानसे बारा जोङो प्रायरिटिखौ मोनग्रोनांगौ आगानसे बारा जोंनि मानसिया प्रायरिटि मोनग्रोनांगौ आं मानि थाखाय बुंबाय थादों आं दा रावनिबो खहानि थाखाय बुङाखै आंहा मा लाब जागोन आंहाथ' लाब जाया रायजोआसो लाब जागोन रायजोआसो मोनगोन दिनै डेभेलपमेन्टनि खोथायावबो आं दिनै मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा जेबो मावनो हायाखै होनना आं बुंनो साना मानो होननानै बुङोब्ला आङो पलिटिशियान नङा नाथाय दिनै आङो मानगोनां प्रमद बर'नि सरकारखौ आं बेखौसो खावलायगोन हाग्रामा महिलारिनि सरकारनि समाव जेसेबां खामानिखौ मावलांबाय बिनिख्रुइ डाबल 3 गुन बांसिन खामानि मावनायखौसो रायजोआ लुबैगोन नङा होमबा आंबो लुबैगोन बयबो लुबैगोन साप'ज हाग्रामा महिलारिनि सरकारनि समाव जुदि मोनबा स्टेटआव बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायोब्ला प्रमद बर' सार बिथांनि दैदेननाय सरकाराव 10टा स्टेटआव गेस्ट हाउस बनाय अब्लासो हाग्रामानि गोजौआव थानो हागोन दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटि जुदि दिनै हाग्रामानि गभर्नमेन्टनि समाव जुदि लाबोबायब्ला बिनि गोजौआव मा दं बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गोजौआव मा दं CIT लाना फैबायबा CITनि गोजौआव मा दं बेखौ डाबल नोंथाङा दि लाबोनो हागोन अब्लासो हाग्रामा महिलारिखौ गाहायाव दोननो हागोन दिनै हाग्रामा महिलारिनि समाव BPFनि समाव जुदि 100 जनाव 70 जन दिनै रिजार्भेसन बर'आ लानो हादोंब्ला दिनै बिटिआर एकर्डनि नामाव नों 80 जन लानो हानांगोन अब्लासो हाग्रामा महिलारिनि गोजौआव जागोन बेखौसो आं दिनै खावलायो बांसिनखौ मोजां मावनायखौसो आं दिनै लुबैगोन नाथाय आं हमलसन खालामनो नागिराखै सिस्टेमाव थानायखौ जोङो दिनै एकर्डनि उनाव आं दिनै बेखौ लुबैगोन दिनै गोबाङा सोंहरदों जे जोंनि BTCनि पस्टआ स्टेटआव दङ नामा आं बेखौ दिनै जेबो बुंथ'वा आंनियाव तथ्य गैया फैबाय थानाय समावसो आं बेनि सोमोन्दै बुंनो हागोन लास्ट खोथाया बेनो जि नेटकन दङ मान्थलि 21 लागासिनो दङ जोंनि रेभिनिउ फैसाखौ आउट खालामनांगौ आरो गोसो दङब्ला जोंनि बर' इउथफोरखौ बेयाव 21,24,000 होनानै एंगेज खालामनांगौ आं दिनै बेखौसो बुंगोन जोंनि फैसाखौ बिना कारनाव बिना मतलबाव जोङो इउज खालामनो गोसो गैया आरो खालामनो नाङा आं दिनै बेखौसो बुंगोन मानो होननानै बुङोबा जोंनि बर' जाथिनि आंहा जेबो सेक्रिफाइस गैया नाथाय गोबां इउथ्सफोर दिनै सेक्रिफाइस खालामनाय दङ बिथांमोना एंगेजमेन्ट जानांगौ आं दिनै बेखौसो लुबैगोन आरो गोबाव बुंनो सानाखै नोंथांमोननि जुदि आं गोरोन्थि बुंदोंब्ला दुखु होदोंब्ला नोंथांमोना आंखौ क्षमा खालाम अब्लाबो नोंथांमोना बे निटकन कम्पानिखौ बाहेर खालामनांगौ बास